खुलुमबाय लोगोफोर दाखालि सिगांनि भिडिअआव आङो मन्दिराव थांनाय भिडिअ होदोंमोन ना बेहाय जे मन्दिरनिफ्राय फैफिननाय समावहाय जोङो मोनसे गामि नायनो थांगासिनो दं होनदोंमोन दि ओमफ्राय बेखौनो आं दिनै देखायनो हगारनो सानदों आरो बेहायथ' जोङो लामा लामा थांबाय थांनानै मोनसे जायगायाव जों दख'ना गाननाय सानै हिनजाव नुनानै ओंखारनानै रायज्लायदों आरो बिसोरनाव सोंदों आरो बेहाय माने बर' गामि दंमोनलाय होननानै ओमफ्राय बिसोरो खिथाहरबाय आरो जोंनो बिथिंजाय थांनांगौ थाङै थाङै थांबावथारनांगौ बिराद गोजान होननानै माने जागुन होननायखौ बारलांथारनानै आरो थांबावनांगौ होननानै बेयो मा होनो रिजार्भ एरिया आरोखि ओमफ्राय थांथारबावबा माने अरुणाचल मोनहैगोन आरो अरुणाचल बर्डार बायदियानो जाहैबाय ओमफ्राय थांनानै जों मोनहैबायबो आरो मोनहैनानै जोङो हाबबाय सासे मानसिखौ लोगो मोनगोरनानै दख'ना गाननाय नुनानै जोंबो बिसोरखौ सिनायबाय आरो बर'नि गामिया बेनो जागोन होननानै ओमफ्राय नंमारगौ आरो बे बर' गामियानो ओमफ्राय जों जेरैबायदि साननानै थांदोंमोन माने मारै होननो आङो खिन्थानो जेबो सोदोबानो गैला आरो थांनानै आं माबायदि मोनहैखो दा नोंथांमोना भिडिअ नायबा मिन्थिसिगोन आरोखि जोंनि बर' हारिया एथ' दासिमबो माने रिजार्भ एरियायाव माने गोबां दुखु सहायनानै थांनानै थानानै दं जों माखासे मानसिया बेफोरनि खुनु माने खबर गैया सोरबा माने जेबो मिन्थिया आरो बेफोरनि सोमोन्दै जोंबो मिन्थियामोन थांनानै माने आलदा बिसोरनि लाइफ स्टाइला जोंनि लाइफ स्टाइला बिराद माने गोजान माने आलदा आरोखि ना ओमफ्राय नुनानै माने बिराद मोजांबो मोनबाय जोङो जोंनि कालसारखौ लाखिनानै दङ बिसोर दाबो भाषायाबो दङ राव रायलायनायाबो बर' रायलायो ओमफ्राय ड्रेसखौबो गानो बिसोरो ओमफ्राय बाथौ मन्दिर गायसनदों आरो जों बेखौ नायस्लाबनाय जायाखिसै जों थांफिनबावगोन आरो जों माने बिदि हाबथारनो होननानै जे थाङाखैमोन ओमफ्राय दा भिडिअखौ नायलांजोबदो अननानै माने गावनि हारि होननानै नायलांदो आरो होमबा बयबो मोजां मोनगोन आरो थारमाने जोंखौ माबायदि आदर खालामबाय बिसोरो आरो जोंबो माने नागिरनानै थांनाय हिसाबै बिसोरो बिराद गोसोखौ मोजां मोनदों आरो जों नुनानैबो मिथिबाय गावसोरबो फोरमायनानै लादों आरो दा बिदिब्ला लोगोफ्रा अननानै आंनि बे भिडिअखौ नायलांजोबदो मिन्थिनो हानायनि आरो माने बिसोरबो बिदिनो लुबैदों आरो जोंखौ दस्रायाबो मिन्थिथों नुथों होननानै बिसोरबो लुबैदों आरोखि बिनि थाखायनो आं खावलायबाय आरो रायजोफोरखौ जों दा मन्दिरनिफ्राय ओंखारबोनानै थांगासिनो दं आरोना गामि बे बर' गामिखौ नायनो होननानै दा थांगासिनो दं आरो नायलांबाय थादों भिडिअ कल खालामनाय दा बर' बिदि लोगो मोननाया मोजां आरो जेनेबा बर'जों बर' रायलायलायनाया गानखायो आरो बाहेरायाव ओंखारबाथ' बोरैया क्लियार जाखायोसो गामियाव मोना जों हजों गामियाव बायना लाबोनाय माने लाबोखायनो बर' गामियाव थांनोबा बिराद मोजां आरो गामिया खायफाया बर'बाबो बिदि राव होआना रायलाया जों दा बे सानै हिनजावादि जों लोगो मोनदोंमोन जे बिसोरखौ ओमफ्राय बिसोर खिथाहरबाय आरोना माने एसे गोजान थांबावथारनांगौ बर' गामिया होननानै ओमफ्राय होमबाबो जों मोनहैया थांनाय नायथारनोसै होननानै लामा लामा थांबाय थाबाय आरो जोङो ओमफ्राय थांबाबो मोनद'वा बे गोदान लामाखाय थांनोबो मोजांबो मोनबाय आरो नायथावथाव थांबाय जोङो ओमफ्राय बांद्राय गोबाव जानानै थांफिनसै नामाबो सानबायमोन आरो जोङो एफा गोलाव फैखाबाय थांफिनबाय थाला दे थांखाथार दिनै एसे ओरैनो हाबाबाबो लामा लामा माने गामिसिम थांनानै फैनोसै होननानै रिजार्भ एरिया होन्दोंथ' होननानै मोनहैखागोन होननानै थांबाय थाबाय आरो जोङो आलदाथारना बिसिनिथिंनि लामाया बिदिनो खयला जावखांग्रा माबा बेबायदिबो मोनलाय लांबाय जोंहा मोनसे गेट बायदि दं आरो बे बिसिनि जायगायाव थांनायनि सिगां बेनिफ्राय आरो थांबावबाय जोङो थांहां जायै
बिथिं थांनो बिथिं थांनो जानानै जायखिजाया लेफ्ट साइडथिं लानानै थांबाय जों गारिखौ सिनारिफोरखौ नायलांबो मोजां मोनबाय आरो जोङो खिन्थु बिराद गोजान माने थांबाबो मोनद'आ मोनफैमारबायबो जोङो गामियाव ओमफ्राय सासे हिन्जावा जोंखौ लिंलांनाया एकदम आगोल लांथारबाय खाथि थाहैला आरो गानो बांसिनानो गानदों आं दख'ना होमबाबो दिनै माने न'आव थानायखाय गरम नालाय गावबो थांबाय थानांगौ माने गावजों थांफानांगौ बर' खोथा रोङाना गावहा ओमफ्राय फन नाम्बारखौ दहायबो खनथाम जाहैबाय आरो फन खालामनाया मा खालामदों सोंदों नाफुजे होनलायलायो आरो बावबाय आं दा मालाय मा खालामदों होननानै बुंनाया ओमफ्राय बेहाय थाफैनाया बेसेबां गोबावसो जाखो आरो ओरैनो बोसोरबासो जाबाय अरिजिनेलि माबे जायगानिमोन माबे जायगानि ओरैनो जुनाय बै सिमेन्ट सापरिथिंजायनो बिथिंजाय आं थांखांबायमोन बिसोर माखासे बे दैबाना जानानै लोमनानै बेहाय दोनफैनाय माखासे बेबायदि खोनादोंमोन आं आदसा दैबाना लोमजादों बांसिनानो जनायनि नामा आदसा जनायनिबा ओरैनो दा खामानिफ्रा मा मावो खामानिया जेबो गैया मैगं थाइगं मावो मावनानै माहायबा फानहैयो लामाफ्राव टाउनाव फानहैयो जागुनाव थाङो मैगं थाइगं बायदिसिना सामथाइ खुमब्रा रबिबाराव जायो नामा देवबार मंगलबार जायो ओजोंहायनि सिगाङाव बे मालाबाफोर फैदोंमोन नामा फैदों फैदोंमोन हाबफैदों फैनानै माबाफोर ओरैनो खोथा रायलायदों दा नागार दा बेनिफ्राय थाबाय थानोसै ओमफ्राय ओरैनो माबाफोर कागज पत्र माबा माबि बेफोरबायदि होदों नामा कागज माने होदो आरो प्रमान पत्र बेहाय थानायनि थाखाय आरो मोनसे सुबिदा खालामनानै होदों नङा होनबा बेनि उनाव फैयाखिसै गोबावसै फैदोंमोन आरो न'आव जेनेबा बे ओरैनो बिदा फंबायफोर दं आरो जनायाव फिसालाफोर दं
गासिबो बिदिनो गोजा आदा थाबोनाय आदा फैनाय आदा दा आदा दं इजा आदा बोसोरबा जाबाय बिनि सिया जाबाय आंनि दख'ना गाननायखौ नुलायदों माथो सिया जाबाय न'फोरखौ एसे लाहरनांगौ बिदिलाय माथो मिसिं बायदि न'आ बर'नि ना मा बर'नि बिसोरनि ना नैबे न'आ राभा बर' गासैबो मिक्सारजों सोलिजोबो মানে আমি শুনি আছো যে ইফালে বড় মানুহ আছে বুলি এনে ৰাস্তা ৰাস্তা যদিকে লগ পালে আৰু কথা পাতিম বুলি আহিলো তাৰপিছত এই বাইদেউজনী দখনা পিন্ধি আছিলে যে দখনা নিপিন্ধিলেতো গম নাপালো হয় দখনা পিন্ধাৰ কাৰণে আমি কথা পাতিলো আৰু নিজৰ মানুহ गामि दरसे निजोब ना गामि निजोब गासिबो माने फैनाया दस्रा दस्रा जायगानिफ्राय दस्रा जायगानिफ्राय फैजोबनाय गासिबो তুমি মিচিং হয় নেকি ইয়াতে মিক্স আছে সব মিক্সার दाबो माने बर' रायलायजोबो दा गासिबो बर' रायलायनायखौ गारनो नाङा ओमफ्राय ड्रेस गारनायखौ नङाबा जों सिनायलामोन ड्रेस नोंसोरखौबोथ' जों बिदि गानना फैनायखौथ' नागा होनदों फैनाया माने जोङो ओरैनो पार्मानेन्टलि क'क्राझारनि ओमफ्राय डिगबयआव थायो आरोखि जों डिगबयआवनो एसे खामानि मावो नालाय ओरैनो दिनै एसे दिनैथ' अफ दे नालाय जयन्त बसुमतारिया आच्छा आच्छा बेखौ मामा हैदों जोंनि बिटिआरनि माने 7 तारिखै माबा जागोन मानसिफोरखौ एसे माबा खालामदों बड'लेण्डनिफ्राय माने आउट कान्ट्रियाव थानाय माने माबाखौ जोंनि काउन्सिल होगोन माने नांगौ होननानै दाबिनाय माने 7 तारिखै माने जोंना माने जानांगौ होननानै एग्रिमेन्ट जागोन बे सनितपुर आफाय बे जोंनि बे हजाय थजाय रनाय सनितपुर बिश्वनाथ सारियालि बेफोर एसे मा जागोन माने 7 तारिखै जोंहा माने मा डिक्लारा जागोन नालाय बिनि थाखाय जों मैया थांदों जागोन आरोखि नमस्ते बे गामियाव गावबुरा जाबाय ना गावबुरा खालामबाय माने न'आबो बे गावबुरानि जाहैबाय बसुमतारि मा मा टाइटेल दं बहाय मानसिफ्रा गासिबो बसुमतारि खालारि बर' मानसियालाय मा थानो मेसफोर गैयाना मेसफोर गैया मेसआथ' माने टाइटेला आरो ट्राइबेलानो बर'आनो गामि दरसेना फैजोब्बाय आरो ना बाहाय गासिबो साबसे बेसेबां न'खर दं बाजि दङ इनिफ्राय लोगोसे ओरै दाजाबजोबनानै 110 दं माने ओरैनो स्कुलफोर दं नामा ओरैनो फरायनाया माबायदि दा फरायनाया दिनै माने फुना जायगायावनो माने गथ' गथायफोरखौ सोबथोंजोबदों माबेहाय गामियावहाय आरो स्कुल बायदिसिनानि थाखाय स्कुल बाथौ मन्दिर बायदिसिना हाखौ नामजारि खालामनांगौ बाथौ मन्दिर हाखौसो नांगौ नामा स्कुल आरो बाथौ मन्दिर जोंनि धोरोमसालियाथ' बाथौ मन्दिर आरो लाइब्रेरि बायदिसिना मानसिफोरखौ नङा होमबा माने जों हरना हरनाय जादों आरो जोंनि काउन्सिलाव जेनेबा धेमाजि जोंनि बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ माने बे बर' कसारि अट'नमास काउन्सिल सानजारि रायजोखौबो धोरोम नुदों माने जों बिराद मोजां मोनदों नोंसोरनि थाखाय जों नोंसोर जों होआब्लाबो नोंसोर बुङाब्लाबो नोंसोरनि थाखाय जों
माने हमखाना दोनदों माने बेफोरबायदि खिन्थु मालाय बे माबा जायोबा नोंसोर हानो हागोन उनावबो आरोखि हानो हागोन आरो गावसोर माबाखाबायबा मानोना आं धेमाजि जिल्लानिफ्राय फैनानै दिनैहाय बेहाय दिनै आङो गरा खुरखा जानानै दैमा दैसा माबा माइ दै गैयिलाय नै दिनै आङो होदावरि होसावरि ओइ जागन रायजोनि मानसिफ्रा आंखौ सिनायथि थानायखाय आंखौ लेंहरनायलाय आं आजि 2000 माबायाव 12 सनाव फैनाय जादों बेहाय नै दिनै नाथाय मा खालामनो आं हाथाय जाथायखौ दिनैसिम आं थिरांथा खालामनो हायिलाय आं जोबोद दुखु मोननानै दं नाथाय नोंथांमोनखौ आङो मोजाङै मोजां आंनि माबाखौ माबानानै होगोन नामा होननानै आं बे जागोन आं गोजोनपुर बर' गामि होननानै आं मिथिना लानाय जादों दा बे गामिया बेसे गोबाव जाखो जेनेबा बे गामि बेयाव जोङो थानाया 2012 सननिफ्राय जों 8 बोसोर जाबाय बे गामिया ओमफ्राय बे गोजोनपुर गामि नाम लानायाबो 8 बोसोर जाबाय 8 बोसोर जाबाय जोङो ओमफ्राय बाथौ गायसननायालाय बाथौ गायसंनाया बोसोरब्रै जाबाय गासिबो बाथौ फुजा खालामो बेयाव थानायफ्रा जों बेहायनो बाथौ फुजा खालामो आरो आंनि हारिनि थाखाय जोंनि माबाया एसे सानखांनानै होयोबा हामगौ होननानै साननाय जादोंमोन आं माथो बुंबावनो बारा गोबां खोथाबो बुंनो रोङा बेसेबाङावनो आं आंनि माबाफोरखौ आं अनसायजानो लुबैनाय थाबाय साबायखर बावनाय आं जासिगोन दे नांला बेखौ नांला देर जासिगोन बे मोननायानो ओरै गुसुं दानबाय सोजागोन बायदि थांफेर आंना नांला दे बेनो आंनि सिमनायावनो नायनोसै र' बैसाङा लांसै बिदिनो दे न' खाथियावनो दां न'आ
फानहैदोंमोन दहायनिया नोंखौ मानसिमोन आं बर' दिउरिलुग हाबा जादों आङो आच्छा आच्छा जामादैया बेनो दङ दे मोजां मोजां हाबा जादों बिजामादैया बर'सो ओमफ्राय अरिजिनेल अबाव होनदों बासुगाव क'क्राझार क'क्राझारावनो आंबो क'क्राझारनि ना बासुगाव गयबारि नङा होमबा बासुगावआ आइनि क'क्राझारा आफानि आच्छा आच्छा आं दा बावलायलांबाय दा गामिखौनो बावबाय आंना बिनानावा ना डाक्टर डाक्टार नामा औ दादा बर' क'क्राझारावनो थांलाय फैलाय गैला थांलाय फैलाय गैलासो थांलाय फैलाय जायो आं दा बयकबो जाबाय नालाय बोसोरथामसो जाबायदों आङो बिनानावा नामखौबो आं बुंनो रोंला बिनानाव नामखौ बावबाय बिनानावनि नामखौबो बावबाय आदै नामा बाबु सासेया हा नोंना फिसाला थाङा हजोंहाय क'क्राझार थाङा खरबा खाम करियासो गामिनि नामखौबो बावबाय गामिनि नामाथ' बे क'क्राझारानो धेमाजि नङा नाहा धेमाजियाव दा आसुला नाराबारि नाराबारि ना रायलाय मोना गुरायथारबाय जोंहा फैफिननाया ओमफ्राय जि मैगं थाइगं हरबाय बिसोरो जोंनो मानसिफ्रा ज' फैनाय समावहाय बयबो बिदाय हरनो थाखाय लामायाव फैजोब्बाय ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आङो बेबायदि रोखोमनि भिडिअ लाबोनो नाजाबावगोन उनाव